रंगुल बर' बिथां सार थांनायावथ' मा बुंनो, सासे थांबानोदि मोनसे संगधना बायनांगौ बेथ' नङा। जेरै नोंथांमोना मिथिगौ, दुब्लि बारिफ्राव जेब्ला जों माइ फैयो, नङा होनबा, सोरबा गुदाबो थायो, सोरबा माने मा होनगोन बेखौ दाउला माइना मा होनो ना, जायखौ जों बासिख'ना सिबखारनानै गारो, बेफोरबायदि सुबुंफ्रा थानो हागौ अनेकआव। थ' नाङि मानसिफ्रा माने थांनायाबो मोजां। रंगुल साराथ' आंजों थाफायोमोन, सानैसो मानसिफ्राथ' आंखौबो सासपेक्ट खालामदों, बे बिथाङाबो रंगुल सारजों थांफासिगोन नामा होननानै, रंगुल बिथांजों थांफासिगोन नामा होननानै। जेब्लासिम संगधनाव बिथाङा बनसुआव दंमोन, अब्ला आंजों बिथांमोनजों बेबा संगधन हिसाबै जों मोनसे टिमावनो दंमोन नालाय, जों खौसेयैनो दंमोन। नाथाय जेब्लासिमनाखि बिथाङा बनसुखौ गारनानै थाङो, बेजों जोंहा जेबो सोमोन्दो गैया, लेनदेन गैया। आरो प्रेस मिटआव रंगुल बर'आ बुंदोंदि बनसुनि माखासे दैदेनगिरिफ्रा रायजो राजाफोरखौ मिसलिड खालामदों होननानै। सैथो नामा बाथ्राया? बेथ' दिनैनि दिनाव जोङो बुंनो थाङोब्ला, बिथाङा जाबादि पार्टियाव थांदों आरो बे पार्टिनिफ्रायनो जोंहा माने 100% बादाया, दिनै बड'लेण्ड मुभमेन्टनि बादाया फैगासिनो दङ। बे बुस्थुखौथ' बेयो बुंखागोन, नङा होनबा? बै समावबो जेब्ला आबसु आन्दलन खालामदोंमोन, सोरबा हाग्रामा सोरखौ सोरबाखौबा रायदोंमोन, सोरखौबा अनेक सोंखारिदोंमोन। बेथ' जालायबाय थाखागोन। बेयाव रायजोफ्रा कनभिन्स जानांगौ, बिनि खुनु माबायानो गैया। जोंनि थांखिया मा? जोंनि थांखिया जाबाय सेपारेट स्टेट बड'लेण्ड। आरो सेपारेट स्टेट बड'लेण्डआ जोंनि बर'फोरनि उन्दै उनला, आबै आबौ, बोराय बुरै, गासैबो सेंग्रा सिख्लाफोरनाव दंजोबो। बेनिखायनो बेयाव सोरबा बुंनानै मिसलिड खालामगोन, बेजों माने बर' रायजो राजाफ्रा बेखौ फंसे फोथाया। 2018 सनावहायो बर'नि जिथु माबा रिजार्भेसन होनासो बिथाङा जिरायथ'दों होननानै बुंदोंमोन, नाथाय बनसुनिफ्राय बिथांखौ होखारनायनि बा आफादनिफ्राय बोखारनायनि मोनसे थांखि लानायखौ नुनो मोनाखै। मा बुंगोन बेनि बेलायाव? बिथाङाथ' रुंगुल बर' बिथाङा गावनो फरायनो होननानै बोसोरनै लिभ लाथ'गोन होननानै बुंदोंमोन। बेनिफ्राय अर्गानाइजेसनावसो मोनसे सिस्टेम थायो, बयबो मिथियो, जेराव गाव बिथाङा बोसोरनै लिभ लानि, आं फरायनो एलएलबि आंना जोबाखै होननानै गाव बुंदोंमोन। बिनि उनावहाय मा जाखो? उदालगुरि डिस्ट्रिक्ट हिसाबै मानसि बारा गैबाङिलाय बिथांखौ जों बिदि प्रग्रामफ्राव लानानै बेरायदों। बिथाङा बिथांनि हेफाजाबावनो जोङो गैयाबाबो लाइक 10था आन्सलिक दानो हाबाय उदालगुरि डिस्ट्रिक्टआव। बिनि उनावहाय बिथाङा माबा मोनसे सानदोंमोन खोमा, दे आं बनसुआव थाना मावफिननोसै। नाथाय गाव जेबा टार्म सोनायानो जोबाखैब्ला, बिथांनि थाखायबो जों नाजादोंमोन आरो सेन्ट्रेला बुंदोंमोन, नोंथाङा फेब्रुवारिसिम नेथ', फेब्रुवारिसिम जों नोंखौ फुल फ्लेज खालामनानै होगोन, दा जेरै दं एनि बिदि मावबाय था होननानै। दा बे समावहाय बिथाङा हथादै थांबाय, जों मा खालामनो? 2018 सननि खोथा बुंदों बिथां रंगुला। बिथाङा बुंदों कि 2018 सनाव हाग्रामाया अलरेडि बे फोरमायदोंमोन, बे मालाबा बड'लेण्डखौ मोननो हाया आरो बेयाव नांगौ बायदि आइएएस अफिसार बा गोनांथि गिदिर गोलावबो गैया होनना बुंदोंमोन। दा बेनि बेलायाव नोंथाङा मा बुंनो सानो? दा बेनि बेलायाव आरो नोंथांमोननि सासे सेन्ट्रेलनि प्रेसिडेन्टखौबो बे नाम खारिना बुंदों, बे बिथाङा मिथिनानैबो दिनै बेयाव माने लोब्बा होफादों। नोंथाङा बेनि बेलायाव मा बुंनो सानो? 2018आव सोरबा हाग्रामाया बड'लेण्ड मोना बुंदोंमोन, सोरबा क्राइटेरिया गैया होनदोंमोन, बेथ' बेलेग आलादा बाथ्रा। जोङो फैयै फैयै नायनो नुयोब्ला मा जाखो? बै समाव हाग्रामा बिथाङा जेनेखुवा बुंदोंमोन जे बड'लेण्ड सोरजिनायनि जेबो क्राइटेरिया गैया होनथ' गैथ'वा होननानै। दिपेन बर' साराबो खुद गावनो बुंदों दे बड'लेण्ड सोरजिनायनि जेबो क्राइटेरिया गैथ'वा होननानै। होमबा दिपेन सारा सोर आरो हाग्रामा सारा सोर? सानैबो एखे, बुंनायाथ' एखे, नङा होनबा? खिन्थु बड'लेण्ड सोरजिनायनि क्राइटेरिया गैथ'वा होननानै जों गादब जानाय, नासय जानाय, जों ओरैनो मेगन मोसेना थाबाय थागोन नामा बर'फ्रा? नों आं बायदि यां जेनेरेसनफ्रा, इडुकेटेड मानसिफ्रा, बुजिनो गोरों मानसिफ्रा, जोंनि बर' सेंग्रा सिख्लाफ्रा अयनाय जानायखौ, सानफ्रामबो बुथार जाखुमानायखौ, जिनाहारि खालामजानायखौ जों ओरैनो मेगन नायनानै थाबाय थानांगौ नामा? नोंथांनाव लास्ट सोंथि खालामो। जेरै दा जों ससियेल मिडियाआव नुनो मोनदों, गोबां पाब्लिकफ्रा गोबां भाइरेल खालामबाय, जेरै आबसुखौ बुङो इउपिपिएल आरो बिपिएफखौ बुङो बनसु। स' नोंथांनि बे बेलायाव मा डिफारेन्सियेटखौ मा फोरमायनो सानो? रायजोफ्रा गोबां कनफिउस जाबाय। बेखौथ' कनफिउस खालामग्राफ्रा खालामो, नाथाय जोङो नुनो थाङोब्ला बुंनो गोसो गैयामोन, नाथाय दिनैहाय खोब दुखु नांदों आङो, जेराव जोंना मास गेदेर जानो थाङाखै। जों नुनो थाङोब्ला आबसुनि माबाफ्राव, अफिसफ्राव मा जायो? इउपिपिएलनि मानसिफोर फैयो। नंगौ हय, आसे बर' हिसाबै थांनो हायो बिथांमोना, बर' हिसाबै बयहाबो मोन्थाय थांनाय। खिन्थु जेराव इउपिपिएलनि मानसिफ्रा आबसुनि अफिसाव थांनानै मिटिं जिरायहैयो, मा खालामहैयो, बेवखायनो आबसु बिथांमोना नंगौब्लाबो नङाब्लाबो इउपिपिएलनि मानसि होननानै बुंजादों, दिनैनि उनाव सोंखारिदों। बेथ' सैथो बाथ्रा, बेखौ रावबो थगायनो हाया, नङा होनब्ला? नाथाय बनसुआदि दिनैसिमबो बिपिएफनि मोनसेबो खामानि मावफेराखै, बिपिएफनि अफिसफ्राव थांनानै जों दिनैखौहा बिदि पलिटिक्सनि माने जेबो बाथ्रा रायलायाखै। बिथांमोना हायोबा प्रुफ हो। जानो हागौ बनजित मन्जिल बिथां सारा सिगां बिएसइउनि सासे दैदेनगिरिमोन, बिथाङा फैनानै दि बनसुखौ लिड लादों। बे नङादि सोरबा पलिटिसियान मानसिया सोरबा पलिटिक्स पार्टिनिफ्राय फैनानै बड'लेण्ड सोमावसारनायाव जुरिक्त होनो हाया, बे मा बाथ्रा जाखो बेलाय, नङा होनबा? दा नोंथांमोना दिनै मिडियानि मानसि, गाबोन समफोर फैनानै जेनेबा सेन्ट्रेलनि प्रेसिडेन्टशिपखौनो मोनबायनो, नोंथांखौबो सोंखारिगोन, बिथाङा उमुक चेनेलनि माबा सासेबो मिडिया पार्सनमोन। होमब्ला नों बे समाव नोंथांमोना माबायदि बुंगोन ना? मिडिया पार्सनफ्रा माने बड'लेण्ड मुभमेन्ट खालामनो मोना नामा? बड'लेण्ड दाबि बिनो मोना नामा? नोंथाङा गोबां रां आरजिनो गोसो जादों नामा? जुदि गोसो जादों, अब्ला नोंथांनि थाखाय मोजां खौरां। New India technologies master franchise all Assam ATM service, Hitachi ATM and Tata Indicash ATM फसंनानै नोंथाङाबो गोबां रां बुथुमनो हागोन। लाइमोनफोरनिफ्राय जागायनानै बैसो जानाय गासिबो बैसोनि सुबुंफोरानो बे फालांगिजों गोरलैयैनो रां आरजिनो हागोन। नोंथांनि गामियावबो बे एटिएम मेसिनखौ फसंनानै नोंथाङाबो मुलाम्फा मोननो हागोन। बांसिनै मिथिनो थाखाय 7002005072 एबा 9401230135 जानबुं अनजिमायाव दिनैनो सुलाद ला।